Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। जों दिनै सोंनाय बिदां 4.2 क्लास 10 नि मैथ्स नि फर्स्ट क्वेश्चन नि नैबे नंबर 3rd क्वेश्चन खौ जों सल्व खालामगोन। सो बे माबायदि क्वेश्चन्स नोंसोरनि बुकआव नायबानो मिथिखागोन। जों बेवहाय मा खालामनांगौ सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै जोङो मा खालामनांगौ रोदा दिहुननांगौ। सो इन दिस problem we have to find the roots of this quadratic equation by factorization method. Okay, so नायलांबाय था। So very first step मामोन आं बुंखाबाय थायो नोंसोरखौ सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जों जेब्ला रोदा दिहुननांगौ जों जेब्ला रुट्स दिहुननांगौ अब्ला जोङो फर्स्ट स्टेपआनो जाहैबाय मा x स्क्वायर नि कोएफिशिएंटजों माने थाफानायजों आरो हारसिं थानाय जाय माने x जोंबो गैया x स्क्वायर जोंबो गैया बेजों जों मा खालामनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ। सो बेवहाय x स्क्वायर जों थाफानाया सोर √2 आरो हारसिं थानाया x जोंबो गैया x स्क्वायर जोंबो गैफायिया सोर 5 √2 नङा होमबा जों बिसोर मोननैजों मा खालामगोन माल्टिप्लाइ खालामगोन। सो नाय माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनो बे √2 5√2 खौ जों आरो बोखावनानै बिदि लिरनो हायो माने बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ जानासो दङ बेखौ गुसुङै मा लिरो सर्टआव 5 √2 लिरो। ओके होमबा नोंसोर मिथिखायो √2 जों √2 गावजों गाव मोनसे एखे रुट गोनां एखे अनजिमाखौ नाम्बारखौ जों माल्टिप्लाइ खालामबा गावखौनो मोनो। होमबा √2 जों √2 माल्टिप्लाइ खालामबा जोङो 2 खौनो मोनगोन। क्लियर? जुदि जों √3 जों √3 सानजाबोबा माल्टिप्लाइ खालामबा जों 3 खौनो मोनगोन। माने गावखौ एखे गावजोंनो रुट गोनां एखे बा गावखौनो मोनफिनो। क्लियर? √6 जों जुदि माल्टिप्लाइ खालामबा जों 6 खौनो मोनफिनगोन। थिग बेबायदिनो √2 जों माल्टिप्लाइ खालामबा 2 खौनो मोनफिनगोन। होमबा मा थागो 2 × 5 बेसेबां थागो जोंहा 10। सो फार्स्ट स्टेपआ जोब्बाय जोंहा 10 माने जोंहा माल्टिप्लाइ खालामनानै बेसे मोननांगौ सानजाबनानै 10 मोननांगौ। बे जाबाय फार्स्ट स्टेप सानजाबनानै जोंहा 10 मोननांगौ। सेकेन्ड स्टेपआव नाय नोङो सेकेन्ड स्टेपआव x जों थाफानायखौ नायनांगौ। x जों थाफानाया सोर 7। क्लियर? कोएफिशिएंट अफ x बेखौ नायनांगौ। होमबा नोंहा मा सानजाबनानै माने माल्टिप्लाइ खालामना 10 मोननांगोन खिन्थु बै अनजिमा मोननैखौनो बै नाम्बार मोननैखौनो नों माइनास खालामलायनानै प्लास खालामलायनानै बेसे मोननांगोन 7 मोननांगोन। क्लियर? होमबा जों मा लानो हायो 5 × 2 5 × 2 बेसेबां जायो 10 जायो नङा होमबा 5 + 2 बेसे जायो 7 जाया नङा होमबा 7 जायो। ओंखायनो जों मा लानो हायो 5 × 2 लानो हायो। सानजाबनानै मोननांगौआ 10 मोन नालाय जोङो दानख'लायनानै दाजाबलायनानै मोननांगौआ 7 मोन नालाय जोङो बे मोननैनि थाखाय 10 आरो 7 मोननैनि थाखाय जोङो मोननै अनजिमा लानो हायो। बे मोननै नाम्बारानो जाबाय 5 आरो 2। क्लियर? सो बेवहाय मा लिरदो √2 x स्क्वायरखौनो लिर। नैबे 7 नि जायगायाव नों माखौ लिरबानो जाबाय नैबे 5 + 2 खौ लिरबानो जाबाय 5 + 2 बेनिफ्राय बाहेराव x लिरबानो जाबाय। क्लियर? होमबा नायदो √2 x स्क्वायर जों बेवहाय मानो 5 + 2 7 नि जायगायाव 5 + 2 खौ ओरैनो मोनाखै दै नै बिनि थाखायसो जों लिरदों गोसोआव लाखि। ब्रेकेटनि सिङाव सोदो x खौ होमबा बिदि जासिगोन बियो नै लिरलांबाय था होमबानो जानायसो। ब्रेकेटखौ बोखारना हो ब्रेकेटखौ बोखारबा +जों +5 + 5x +जों ++आनो जाफिनगोन बियो सिना सोलायनाय नङा नै बिदि जाफिनबाय नै। क्लियर? जेबो गोरा गैया नों डाइरेक्ट नैबेनिफ्रायबो लिरनो हायो खिन्थु किसुमान स्टुडेन्टसफोरा आन्दायो ओंखायनो आं बेवहाय नैबे मोननै स्टेपखौ लादेरदों। बाव 7 नि जायगायाव आं नैबे 5 + 2 खौ ब्रेकेट सिङाव लिरना लाग्रोदों ओमफ्राय x खौ सिङाव सोबाय ओमफ्राय ब्रेकेटखौ बोखारना होबाय होमबाना जोंहा लास्टआव नै बिदि मोनबाय। डाइरेक्ट नों बिनिफ्रायबो लिरनो हायो नो प्रब्लेम। बिसोर मोननैजों कमन ला नाय x बावहाय √2 दं बाव 5 दं बिसोर मोननैजों जों रानलायनो हाया डिवाइड खालामलायनो हाया ओंखायनो बिसोरनि मोननैनि गेजेराव जों कमन लानो हाया। क्लियर जाबायना? बावहाय x मोनबेसे दं मोननै बावहाय x मोनबेसे दं मोनसे मोननै आरो मोनसेनिफ्राय मोनसेखौ कमन लानो हायो। बावबो मा थागोन √2x थागोन आरो बाव मा थागोन 5 थागोन। माब्रै बिदि जागोन साननो हागौ नोंसोर। नाय x जों √2 x जों माल्टिप्लाइ खालामदों बेखौ मोनफिनगोन। x जों x माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो x स्क्वायर मोनो नङा होमबा x जों 5 जों माल्टिप्लाइ खालामदों मा मोनगोन 5x मोनगोन। ओमफ्राय बाव मा सिन दङ बाव प्लास बा प्लास होखा बेनिफ्राय नोङो नैबे √2 x नुदोंना बा √2 x + 5 बा नैबाव फैफिनखागोन। बाव मा रुट मोनदों ब्रेकेटनि सिङाव बेयाव फैफिनखागोन। होमबा नों बावहाय मा लायोबा नैबेखौ मोनगोन बेखौल' लाबानो जाबाय। होमबा बावहाय √2 लालाय नोङो √2 जों √2 सानजाबबा मा मोनो 2x मोनगोन नोङो √2 × √2 x जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन नोङो √2 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन 5 √2 मोनगोन। ओंखायनो जों बावहाय मा लानांगोन √2 लानांगोन माने 2 आरो √2 नि गेजेराव सोरखौ कमन लानो हागोन √2 खौ कमन लानो हागोन। क्लियर जाबायना? ब्रेकेटनि सिङाव थानायजों ब्रेकेटनि बाहेरायाव थानायजों माल्टिप्लाइ खालामबा सानजाबलायोबा बेखौ मोननांगोनथ' जोंहा √2 x + 5 बाव फैफिनखागोन नङा होमबा √2 + x बाव फैफिनखागोन। होमबा नों बाव मा लायोब्ला नोंहा नैबेखौ मोनगोन बेखौ लाना होबानो नोंहा टेनसन गैला।
मा कमन लानांगौ मा कमन लानो हाङा बेखौ नों नायबाय थानो गोनांथियानो गैला होमबा बहाय रुट अभार 2 लाना होबानो नों बेखौ मोनगोन रुट अभार 2 जों रुट अभार 2 माल्टिप्लाइ खालामबा आं दहायसो बुंखादोंना रुट अभार 2 जों रुट अभार 2 सानजाबा जों 2 खौनो मोनो गावखौनो मोनफिनो होननानै रुट 3 जों रुट 3 सानजाबा 3 खौनो मोनफिनो होननानै बुंदोंमोन ना बेबायदिनो बेयावबो बा रुट 2 जों रुट 2 माल्टिप्लाइ खालामबा नों 2 मोनगोन रुट 2 जों रुट 2 2 जाबाय 2x मोनगोन नों बा रुट 2 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन रुट अभार 2 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामबा 5 रुट अभार 2 खौ मोनगोन नैबेखौ मोनगोन क्लियर स' आं सानो नोंसोर क्लियर जाबाय एखेखौ कमन लालायदो होमबा मा थागोन बाहेराव सिङाव x थागोन आरो मा थागोन रुट अभार 2 थागोन क्लियर therefore रुट अभार 2x plus 5 equal to 0 or नङाब्ला जों सोरजों 0 लिरनो हागोन नैबेजों 0 लिरनो हायो बेजोंबो खनसे 0 लिरनो हागोन नङाब्ला बेजोंबो खनसे 0 लिरनो हागोन नोंनि गोसो बेजोंबो खनसे सिगांनि भिडिअखौ नाय होमबानो बुजिगोन नोंसोरो मानो बिदि लिरनो हायो ओके होमबा नायदो बाव नङाब्ला लिरदो बर'निया x गैयैखौ बैथिं बारहोनोसै आङो x गैयैखौ बैथिं बारबा बे -5 जाफैसिगोन रुट अभार 2 खौ बैथिं बारहोनोसै बेबा प्लास मोन नालाय बे माइथिं फैबा माइनास रुट अभार 2 जाफैबाय बुजिबायना 0 नि जायगायाव जायगा लाफैबाय बिसोरो 0 माने जेबो गैया गोसोआव लाखि जोंनो x नि नांगौ ओंखायनो जों x खौ लाखिबा नैबे रुट अभार 2 आ बिथिं रानग्रा जाहैसिगोन बेखौथ' जों मावनो गोनाङानो गैला बुजिखाबाय जानांगौ x खौल' लाखिबा बे रुट 2 आ बिथिं मानो रानग्रा जाफैखो रुट 2 जों x जों माल्टिप्लाइ जाना दं माने सानजाब जाना दं नै बिदि सानजाब जाना दं सानजाब जाना थानायखौ जों समानसिन बारहोबा इकुवेलसिन बारहोबा माने बैथिं लाङोब्ला डिभिजर जायो रानग्रा जायो स' x नि मान मोननै मोनबाय बे मोननै x नि मानानो जोंहा नैबिनि बिनि दिहुननो गोनां रोदा आरो माने रुट्स therefore रोदाया रुट्स आर होनना लिर इंलिश मिडियामफोरना मोनसे जाबाय माइनास रुट अभार 2 आरो मोनसे जाबाय -5 रुट अभार 2 स' बेखिनियानो एन्सारा आं सानो नोंसोर बुजिबाय जुदि बुजियाखैबा कमेन्ट खालाम लासै फोरोंनांगौबा लासै फोरोंनांगौ होनना बुं बेनिफ्राय माखौ फोरोंनांगौ माखौ फोरोंनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन आं जेसेबां हायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ट्राइ खालामनानै नोंसोर थिननायखौ आं फोरोंनो नाजागोन ओके स' उननि भिडिअ लोगो मोनगोन बिदिनो आरोबाव नायबाय था आंनि भिडिअखौ जेसेबां हायो आंखौ सापर्ट खालामनो सेस्था खालाम जाहाथे बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननि सापर्ट खालामनायनि गेजेरजों बे भिडिअआ गोबां बर' फरायसाफोरनाव सौहैयो गोबां बर' फोरोंगिरिफोरनाव सौहैयो जाय बिथांमोननो बे भिडिअखौ नांगौ जाथारदों बिथांमोनाव बे भिडिअआ सौहैयो स' गोजोन्थों उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ